Banarghatta Road. Hello everyone, welcome back to the channel. Asa khalamo nोंथांमोनहा मोजाङैनो दङ। नै दिनै जाहैबाय सानडे, एसे बायरायाव ओंखारदों। गोबाव जाबायमोन बायरायाव ओंखारिया, ओंखायनो एसे ज'नो दिनै जाहा बायरायाव ओंखाम जानो ओंखारदों। दे होमबालाय दिनै भिडिअखौबो स्टार्ट खालामदो, नोंथांमोनहा नायलांदो। थांगोन दिनै एसे लामाया गोजानथ', एसे हाइवेआवसो, ओंखायनो टाइम नांगोन दिनै। थांगोन दिनै जायगायाव लोगो मोनहैफिनगोन। बे जाहैबाय बानारघाटा रोड। माने एकदम फ्री था, खाली चिंता गया ट्रैफिक नहीं। क्या रही? किधर जा रहा हूँ? बहुत लॉन्ग ड्राइव पे लेके जा रहा है चिन्मय। रेस्टोरेंट 60 किलोमीटर दिखाइए, नोनी प्राइस 60 किलोमीटर खाची मंतर माटे। नहीं जी, मावादी टेस्ट खालम नहीं आज का रेस्टोरेंट। नहीं जोंना मामाअर्थनि बडी वाश सफैदों नानिनि, देखायनि नोंथांमोनानि होख्लायथारबाय, खारलांथारबाय ओनसोला। Where you going, Meher? Give my dolly. Yes, my dolly coming. Where is my? Jai लोगोफोरनि आवाज खोनाबाय, होख्लायलांखायो। ओमफ्राय नै बे मामाअर्था मा हरदों नायनि। मामाअर्थनि जेसेबांबो प्रडाक्ट्सफोर फैयो बेयो केमिकल फ्री जायो, ओमफ्राय नेचुरल जायो। बे जाहैबाय मामाअर्थ मिल्की सफ्ट बडी वाश फर बेबिस, नानिनि थाखाय हरदों। ओमफ्राय जुदि नोंथांमोना बेखौ बायनो लुगैदोंबा बिसिनि वेबसाइटआव नङाबा एपआव थांनानै बायनो हागोन, नङाबा एमाजन ओमफ्राय फार्स्ट क्राइआवबो मोनगोन। ओमफ्राय जेसेबांबो सेल जायो बिसिनि प्रडाक्ट्सआ, बे प्रडाक्टखौ बिसोर कास्टमारनि माबाजों एकाउन्टजों लिंक खालामनानै बिसोरनि नामाव फांसे बिफां गायो। बिसोर टारगेट खालामदों कि 1 मिलियन ट्रिज प्लान्ट खालामगोन। ओमफ्राय जेसेबांबो बिसिनि प्लास्टिक फैयो, बे जेन'बा बे प्लास्टिक जाहैबाय ना कन्टेनारा, बेखौ रिसाइकेलबो खालामो बिसोर। बेनि इंग्रेडिएन्ट्सखौ नोंथांमोनहानो खोन्थानि आं, बाव मा इंग्रेडिएन्ट्स इउज जायो बेखौ बानायनायाव। बिसोर इउज खालामो ओट्स, मिल्क प्रोटीन, कैलेंडुला एंड सिट्रिक एसिड। ओमफ्राय बे प्रडाक्टआ मा बेनिफिट्स होयो बेखौ जुदि इउज खालामोबा उन्दैफोरनाव, नोंथांमोनानो खोन्थानोसै आं बेखौ। फार्स्टआनो जाहैबाय इट जेनरली क्लिनजेस योर स्किन, मेक्स योर स्किन सफ्ट एंड स्मूथ। अल स्किन टाइपआव इउज खालामनो हागोन, जेबो दिगदार जानाय नङा। बे उन्दैफोरनि थाखायसो। ओमफ्राय नैबे कोडखौ नुदों ना, BRAHMA2021, नोंथांमोनहा जुदि बेखौ इउज खालामोबा 20% डिस्काउन्ट मोनगोन। प्लस बिनि लिंक्सफोरखौ आं डिस्क्रिप्शनाव होदों, नोंथांमोनहा थांनानै चेकआउट खालामनो हागोन। खाना कैसा है? अच्छा है? हैं? आपको खेलने को भी मिला किधर? हैं? वाव, इनका खेलने का भी जगह है। वेरी नाइस। कैसा खाना? नाइस। रेस्टुरेंटा मोजां थारलै, गोथावनो। नै आंहा होख्लायबाय दिनै, उदै दुलायलायनाय होख्लायबाय दिनै। नै नानिया जागासिनो। रेस्टुरेन्टखौ नोंथांमोनानो देखायनि आं एसे। उन्दैफोर गेलेग्राबो दं। ओमफ्राय नै रेस्टुरेन्टआ मोजांमोन, नट बेड। बाद बाखि जेसेबांबो थांदों दासिमबो ओंखामा मोजां नङामोन, एम्बियेन्सआ मोजांमोन, खिन्थु बाव ओंखामाबो मोजांमोन, टेस्टि। उन्दैफोर गेलेग्राबो नै। चले हैं? अय्या हो गया। ए वो खाने का टेबल है मेहर, लेट्स गो। खाने का टेबल है मम्मा। चलो मम्मा जाएंगे। क्या हुआ? पाँव दुखा? तो फिर कम, लेट्स गो। ये रेस्टोरेंट है बेनमन। बेंगलुरु रेस्टुरेंट नागिरै दिनैसो मोजां मोनजाबाय। गुरु ग्रीन्स फैमिली रेस्टुरेंट। ओरैनोथ' एम्बियेन्सआ थिग थाकमोन, खिन्थु ओंखामा बरिया खिलायबाय दिनै। खाना कैसा लगा तेरे को? ठीक था। हैं? ठीक ही था। ठीक ही था ना? एम्बियंस उतना ठीक नहीं था, एटलीस्ट फूड वाज गुड। सोरबाफोर जुदि बानारघाटायाव थाबाय बायोबा ओमफ्राय रेस्टुरेन्ट नागिरदोंबा, ओंखाम जानो लुगैदोंबा,
बे जायगाया मोनसे मोजां अपसन दानि रेस्टुरेन्टसबा खालि ओरैनो नामनि जायगाखौ मोजां देखायो ओमफ्राय एफा एनै अल्कहलिक बुस्थु होयो बेजोंनो सोलिगासिनो ओंखामावथ' गैया टेस्टआ बेकार रेस्टुरेन्टआ बेबादिसो जानांगौब्रा जेखुनु बिहर मानो टेस्टआ गोगोमखामोन दिनै हाब मोजां मोनबायलै दिनै नानियाबो जाबाय एसे है नो ये डॉगी का नाम क्या है तेरा हैं हैं पेट अच्छा दामानि बिमा फिसाजो सैमा नांगौनो सैमा न'आव सोर सामलायनोलै किसको डॉगी चाहिए तेरे को आजकल बड़ा डॉगी डॉगी कर रही है तू अभी डॉगी लाने का टाइम आ गया ना मैं रोज उसके पापा को याद दिलाऊं कि डॉगी दिलाना डॉगी लाने से पहले अपने आप को ठीक करो कौन संभालेगा कौन नहीं संभालेगा ऐसे नहीं कि मेरे ऊपर आ जाए सब है ना नो महर संभालेगी डॉगी का टेक केयर करेगी महर और मम्मी जो पॉटी साफ करेगा तो मैं लेके आऊंगा और वॉकिंग के लिए भी लेके जाना है छी नाक में नहीं डालते ऐसे वॉकिंग के लिए लेके जाओगे डॉगी को अगर वॉकिंग के लिए लेके जाओगे तभी मैं लेके आऊंगा नहीं तो नहीं सामलायगोन बा मा आंनावसो फैसाखौ नायदैलै नायगोन दे सैमाखौ माबायदि लाबोनांगौ बिनि सिगां गाड़ी गोदान नांगौलै उससे पहले गाड़ी आएगा पहले नहीं नो उससे पहले नया गाड़ी आएगा फिर उसके बाद डॉगी आएगा जैसे ही गाड़ी का बाद टॉपिक निकलेगा ना कोई बात नहीं करेगा गाड़ी नया गाड़ी लाजानो बाथा गोदान गाड़ी बोराय बायलै 10 बोसोर जाबाय गारिया गाड़ी गोदान नांसिगौ ना इनो ना ना तो डॉगी भी नहीं मिलेगा फिर गाड़ी नहीं आएगा तो डॉगी भी नहीं मिलेगा क्या गाड़ी नया नहीं आएगा तो डॉगी भी नहीं आएगा कैसे कैसे क्यों क्योंकि सांस भी मुझे पता है तू सांस पीकेगा साइड साइडआव नोंथांमोनहा नुगासिनो बे थिंनि बारिकेडआ गासिबो मेट्र' खामानि जागासिनो दामानि दाबो जोबाखै माला हागोनथाय ओइ नै मीनाक्षी मॉल बियो मीनाक्षी मॉल क्या है मॉल है मम्मी के नाम पे मॉल खोला पापा ने अपने नाम पे मॉल होता तो आज थोड़ी ना हम इधर होते हैं है ना इनो इस आइटम में तो नहीं होता हैं इस आइटम में तो नहीं होता वही तो ये देखो क्राइस्ट यूनिवर्सिटी बनरघट्टा रोड नानी उन्द सफैबाय दिनै ओइ नीनी आया जाओ नीनी करो फिर ऐसे थाबायनांसिगोन मेरे को वॉकिंग जाना पड़ेगा सिंपल हेलो मामा चलो नीनी करेंगे कम चलो लेट्स गो इनसाइड ओपन योर शूज चल लेट्स गो लेट अस गो बब किया सब बप ही कर रहे हैं बुआ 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 ऐसे था बेंचे रेस्ट लांसले तो नहीं काम नहीं प्राय ऑफिस ले कौन ऐसे करती है